खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव मोनसे गेदेर खौरां जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे बाथ्राफोरा सोराङाव फैदों सिंगापुरनि हाई कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव मोनसे जथुम जादों नोंगौ जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान क्लुफोर मोननो हादों होनना बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों सिंगापुरनि हाई कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव आसा भवनाव मोनसे सावराय जथुम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों जेराव सिंगापुरनि हाई कमिशनारा जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान क्लुफोरखौ मोननो हादों आरो सिंगापुर पुलिसा जायखिजाया समावनो नायबिजिरनायनि फोरमायथिखौ फोरमायगोन जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै थांनाय मैयानि सानाव बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव लाबोनाय जादों जेराव गोबां दुंहाव थासारिया सोमजिदों जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया मोनफ्रोमबो सुलुंनि मोनफ्रोमबो बाहागोखौ सरजाबगासिनो दं खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव मोनसे गेदेर खौरां जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे बाथ्राफोरा सोराङाव फैदों सिंगापुरनि हाई कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव मोनसे जथुम जादों नोंगौ जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान क्लुफोर मोननो हादों होनना बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों सिंगापुरनि हाई कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव आसा भवनाव मोनसे सावराय जथुम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों जेराव सिंगापुरनि हाई कमिशनारा जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान क्लुफोरखौ मोननो हादों आरो सिंगापुर पुलिसा जायखिजाया समावनो नायबिजिरनायनि फोरमायथिखौ फोरमायगोन जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै थांनाय मैयानि सानाव बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव लाबोनाय जादों जेराव गोबां दुंहाव थासारिया सोमजिदों जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया मोनफ्रोमबो सुलुंनि मोनफ्रोमबो बाहागोखौ सरजाबगासिनो दं मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जाभा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर शिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक स्पर्ट्स इन्जुरि स्पन्डिलाइटिस साइटिक पेन जइन्ट पेन स्ट्रेन एन्ड स्प्रेन फ्र'जेन शोल्डार पस्टुरेल कारेक्शन पेडियाट्रिक पिटि आफ्टार सार्जारि माल्टिपल स्क्लेर'सिस पोस्ट लांग इनफेक्शन पार्किनसन्स डाइजेस्ट पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 6001597629 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन